गोलाव समनिफ्राय रायजो बिनायनि सोमावसारनाया भारतबर्ष नाङैनो सोलिगासिनो दङ। नाथाय भारत सरकारा खोथा होबाबो बे समस्याफोरखौ, बे जेंनाफोरखौ दाबो समाधान खालामाखै। आरो बिनिखायनो दिनै गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव बिदर्भ रायजो बिग्रा जि बिदर्भ रायजो आगारि होननाय मोनसे आफाद आरो लोगोसे बड'लेण्ड, जों बड'लेण्डनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफाद, पिपुल जयेन्ट एक्सन कमिटि, एनडिपि progressive, UPPL आरो गोबां आफादफोर ज' जानानै बिदर्भ बड'लेण्ड इनिसियेटिभ होननानै मोनसे धर्ना लादों दिनै। आरो बेवहाय एनएफएनएसनिफ्राय, नेसनेल फेडारेसन फर निउ स्टेटनिफ्राय बेवहाय सापर्ट होदों। आरो खौसेयै जोङो भारत सरकारखौ बेखौनो बुंनो फैदों जे 2014 मायथाइयाव जेला बिजेपिया सरकार दायाखैमोन, सरकार दानो थाखाय जेला इलेकसन गेलेदोंमोन, बै समाव मेनिफेस्ट'आव बिथांमोना लिरनानै होदोंमोन जे जों जुदि रायजोआव सरकार सालायनो हायोब्ला, भारतआव जुदि सरकार दानो हायोब्ला, जेसेबां रायजो बिनाय जेंना दङ, जों बे गासैखौबो सुफुंगोन। बेखौ बिथांमोना कमिटमेन्ट होदोंमोन। नाथाय दासिमबो बिथांमोना बेखौ मावफुंनानै होआखै। गेजेराव जों नुबाय, जम्मु काश्मीरखौ बोखावनानै मोननै इउनियन टेरिटरि बानायबाय आरो बावैसो दाद्रा आरो नागार हाभेलिखौ ज' खालामनानै बिथांमोना मोनसे बानायदों। बिनि उनाव नैबे सोलिबाय थानाय जि मोनसे गोजां बोथोरनि पार्लियामेन्ट, बेवहाय बावैसो बिदर्भनि सासे बिजेपिनि एमपि अशक निते होननायखौ बिथांमोना प्राइभेट मेम्बार बिल लाबोनो थिनदों बिदर्भनि रायजोखौ दानो थाखाय। आरो बेवहायनो जों बुजिनो हादों जे बे सरकारा, बे हान्जाया, बिजेपि हान्जाया माने रायजो दानायखौ मोनसे राजखान्थि बिथांमोननि एजेन्डा एबा आयदा हिसाबै लानानै दंगासिनो दङ। दा बिनिखायनो दिनै जों बिथांमोनखौ बुंदों जे बेखौ राजखान्थि एजेन्डाल' खालामालासिनो थाबैनो सुफुंनो थाखाय बिथांमोना राहा लानांगोन। आरो दिनै बिनिखायनो बेवहाय गांथाम मेम'रेन्डाम भारतनि प्राइम मिनिस्टार, हम मिनिस्टारनो होनाय जागोन। गांसे बिदर्भ रायजो आगारिनिफ्राय, बड'लेण्डनिफ्राय, एनएफएनएसनिफ्राय जोङो बिथांमोननो दिनै मोनसे रिमाइन्डार होनानै, मेम'रेन्डाम होनायनि गेजेरजों जों बुंनो सानदों जे थाबैनो बिथांमोना बे जेंनाखौ सुफुंनांगौ, नङाब्ला अल इण्डियायाव जेरावबो गोख्रोंनिफ्राय गोख्रों सोमावसारनाय जागोन आरो बिनि थाखाय बिथांमोनानो दायनिगिरि जागोन। आरो बेबायदि जेंनाखौ सुस्राङालासिनो दोनबाय थायोबा बै ओनसोलफोराव जिफोरो दिनै जौगानायनि हाबाफारिफोर जायाखै, सोलोंथाइनि जि अधिकारफोरखौ मोनाखै, हा हुनि रैखाथिखौ जेराव मोनाखै, गावनि सिनायथि थामोन्थाखौ लानानै जिनाय थांनानै थानायनि राहा लामाफोरखौ जेरै बानायनानै लायाखै, बिनि थाखाय बिथांमोनानो दायनिगिरि जागोन। बेखौनो दिनै बे धरनानि गेजेरजों फोरमायनाय जादों। ये विशाल जनसमुदाय जो देखा है, ये विदर्भ से और बोडोलैंड से आए हुए लोग हैं। यहाँ इस जन समुदाय को गोरखालैंड और कुकीलैंड का भी सपोर्ट मिला है। हम यहाँ बार बार हर साल क्यों आते हैं? हम यहाँ इसलिए आते हैं कि हमारे मूलभूत अधिकार में विदर्भ, बोडोलैंड, ये भी एक अधिकार है। ये हमको नहीं मिल रहा है करके हम लोग यहाँ बार बार आते हैं, काफ़ी दूर से आते हैं। हमारा कहना ये है कि आज तक स्वतंत्रता मिलने के बाद बोडोलैंड जब आसाम से मिला और विदर्भ जब महाराष्ट्र से मिला, तब से आज तक हमारी जो हालात है, वो दिन ब दिन खराब होती जा रही है। हम चाहते हैं कि हमारे लोगों को मूलभूत अधिकार मिले। आज विदर्भ में 40,000 किसानों ने आत्महत्या कर ली है। आज तक आपने देखा है कि हज़ारों की संख्या में यंग लड़के, युवा वर्ग बोडोलैंड की डिमांड के लिए मारा गया है, बंदूक लेके जंगलों में घूम रहा है, लेकिन कोई कुछ करने को तैयार नहीं है। हमारा मानना ये है कि क्रिएशन ऑफ स्टेट, एक राज्य बनाना, ये कॉन्स्टिट्यूशनल मैंडेट है और कॉन्स्टिट्यूशन के ही तहत राज्य बनना चाहिए। आपने वहाँ नहीं कहा कि वहाँ के लोग चाहते हैं कि नहीं चाहते, हमें नहीं पता है। बस आपको इच्छा हुई, आपने पार्लियामेंट में काम शुरू किया और आपने एक दिन के अंदर जम्मू कश्मीर और लद्दाख में अपना इच्छा को आपने पूरा कर दिया। हम चाहते हैं, सरकार से हम यही कहना चाहते हैं कि आपकी वही इच्छा शक्ति आज आप विदर्भ के बारे में भी आप प्रदर्शित कीजिए। अपना वही इच्छा शक्ति आप विदर्भ के बारे में दिखाइए। आप दिखा दीजिए कि आप चाहते हैं तो आप बना सकते हैं। आप हमें ये न कहिए कि विदर्भ बनाना बहुत मुश्किल है। हम यही समझते हैं, विदर्भ इसलिए नहीं बन पा रहा क्योंकि सरकार में वो इच्छा शक्ति नहीं है। परंतु हम गणतांत्रिक देश में रहते हैं। गणतांत्रिक देश में लोगों की आकांक्षा, लोगों की इच्छा सरकार की इच्छा शक्ति से ऊपर होती है। लोगों की आकांक्षा, लोगों की इच्छा सरकार से सर्वोपरि होती है। और इसलिए आज हम एक गणतांत्रिक देश में गणतांत्रिक रीति से अपनी इच्छा को दिखाने के लिए और अपने आकांक्षा को जाहिर करने के लिए यहाँ पर आए हैं। और हम जानते हैं कि हम एक सरकार को जरूर मजबूर कर देंगे, गोरखालैंड बनाने में, विदर्भ बनाने में, बोडोलैंड बनाने में, कुकीलैंड बनाने में। बड'लेण्ड जेंना बेखौ।